gila kapsa lagi itu emak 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 bukan jika bayi jamba Nilai sendal main nalar ओंखारसै सेन्देलखौ जानोसैलाय बियो एसेल' जाथों बियो नुवाखै सेन्देल जानो नागिरलायबाय थाबायबो सेन्देलखौ मानो जायो नोङो नुवाखै नै सेन्देल जाग्रा नै सोरबा बिदि जायो नामा सोरबा रावबो बिदि जाया सेन्देलखौ नुवाखै मगा मगि जालाबायो सेन्देलखौलाय सोर मानसिया बिदि सेन्देल जाफोरखो हो सेन्देल मोनजायनि गाबलायफ्लानाय थाबायबो जानो नाङा बाबा हर सेन्देलखौ जानो नाङा जेसो जानो नाङा फैदा लेथ्राफोर जा सेन्देलखौ बोखानानै दाय जाबावबाय थाबायबो